So guys, बिथां सांगी ब्लगाथ' माने थैना थांबाय आरोना बे बुहुमनिफ्राय गैला आरोना so guys माने बिथांखौ माने गासिबो मिस खालामदों आरोना आरो लोगोसे बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों बेखौ आं आसा खालामबाय आरोना थ' बिथांखौ माने सासे इउटुबारमोन 1 लाखसो दंमोन आरोना साबसक्राइबारा थ' बिथाङा माने एसेबां थाबैनो माने 19 इयार्स आरोना बियो 19 बोसोर आरोना थ' दुखु नांदों मानो बिथांखौ मानो होननानै एसेबां मोजां राइट खालामो आरोना थ' गाइस बिदिब्ला इन्ट्र' खालामदों हेल' गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोना नायगासिनो लेभेल बय यूट्यूब चैनल थ' गाइस मानो बिथाङा थैनाय जाहोनफोर दङ आरोना बिथांनि माने भिडिअ क्लिप्सखौ नुबाय जानांगौ नोंथांमोना सोरबा हेबाय आं खिन्थु होला आरोना नङाबा मोजां जाया आरोना मानो होनबा एसे प्रब्लेम जायो आरोना बेनि थाखायनो आं थामनेल नोंथांमोना नुबाय जानांगौ थामनेल आं होगोन आरोना थामनेलनिफ्राय आरो फट'सफोरखौ आं एडिट खालामला डाइरेक्ट जेबो होला आरोना थ' बेनिखौ आं मा बुंगोन बिथाङा थैबाय आरो गासिबो मिस खालामो आरोना गासिबो मिस खालामदों बिथाङा जाहाथे आलो गोजोन रायजो जाहैनो हायो थ' बिथाङा सासे माने दा बर' राइडार मोननो थायोमोन DN मोननो थायोमोन बेथ' गोबां माने बिकास मोनखौबो लोगो हमदोंमोन आरोना बिकास बिथाङा माने गुवाहाटीनि माने हिन्दीजों भिडिअ खालामो आरोना आरो एसामिसनिफ्रायनो जादोंमोन बिथाङा माने भिडिअ हगारनाया जादोंमोन मथा-मथि 2-3ल' हगारदोंमोन आरोना मोनसे एसामिस चेनेलाव माने हगारदोंमोन आरोना सेल्फ हेल्प बुटामखौ मोननो हादोंमोन आरोना बिथाङा गावनि बेनि 3 उनावनो आपल'ड खालामदोंमोन 3 बा बेनि सानसे आपल'ड खालामदों सानसे बेयावनो माने बिथाङा माने गोमालांबाय आरोना बे समनिफ्राय बिथांखौ खोनानो मोननाय बायदिब्ला बिथां माबायदि माने गावनो सुइसाइड जायाखै माने सोरबासो माने बुथारदों आरो होननानै खोनादों आरोना थ' नंगौ नङा निउसफोराव बेबायदि होनादों आरोना बुथारनानैसो बेखौ आलादा होनदों आरोना बा पस्टमर्टम खालामदों आरो बिनि उनाव बिथांखौ माने बुनाय बेफोरबायदिखौ बुनाय दङ होनदों आरोना थ' बेखौ जोंथ' एसेबां मोजां मिथिया बिथांमोनासो माने बिथां जियारानि ब्रह्म नङा सरि जियारानिया बुंदों भिडिअ बेनि भिडिअखौ नायदों आरो गोबां माने बिजों थायोमोन आरोना बिजोंबो माने कन्टेक्ट दंमोन आरोना थ' बिदिनो माने दुखु नांदों एसेबां माने इउटुबार गोसो जायो आरोना भिडिअ खालामनो इउटुबार खालामनो गोसो जायो आरोना थ' नङाब्लासो अब्लासो मोनथिनाय बायदि माने गासैबो मिथिनाय बायदि बे भिडिअ खालामो आरोना जेन सबबो गासैबो मिथियो आरोना बेनि थाखाय भिडिअ खालामो आरोना जे माने सासे सुबुङानो मिथियालाबा थानो गोसो जायासै बेबायदि थाखाय आं माने भिडिअ खालामबाय आरोना गासिबो खालामबाय माने गावनि माने साबसक्राइबारफोरनाव माने भिडिअ खालामबाय आरोना थ' बेनो अब्लासो मिथिगोन आरोना बिथाङा माबायदि जादों माबोरै थैदों बेबायदि जागोन आरोना थ' बिथांखौ माने सासे बड'लेण्ड क'क्राझाराव फैदोंमोन आरोना बड'लेण्ड गेस्ट हाउस ना मा होनो बेयाव फैदोंमोन बिथाङा माने फट' क्लिक खालामदों आरो थाम्बनेलफोराव होगोन आरो नोंथांमोन थ' बेखौ माने दुखु नांदों नाथाय इउटुबार एसे दुखु नांदों माबोरै थैखो माबोरै थ' बिनिनो माने साजा मोननांगौ आरोना जाय बुथारदों बिथांखौ माने बेबायदि खालामनायखौ थ' बेहाय मा बुंबावनो एसे दुखु नांदों आरोना थ' भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामजायो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनोसै लाभ इउ अल थेंक इउ फर वाचिं लाभ इउ